हेलौ लोगोफोर नै आङो दायो पदमनि पार्कआव दंफैयो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि आंनि भिडिअखौ आङो पदमनि पार्कआव बेरायनो फैदों रानिमोनबो दङ नै रानिया गाखोगासिनो दङ दैलाङाव गाखोदों मामि बा मोजां गाखोनो फैदो बैयाव गाखोनोसैलाय फैदो बेलेगाव गाखोनोसैलाय फै नै ओरैबो नै दिनदला गाखोगासिनो दङ हैलां सिख्लाफ्रा मामिया नै जि गोजौआव गाखोथारनोसै रानि बाबा बाबा बा एफा गोजौआव गाखोनोसै नोंसना गोलैगोनलै मामि जि गोजौआव गाखोबाय नालाय सनाया दे दे आं हमथागोन दे सना दे दुनु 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 लासै लासै आइ आंनि सना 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 फैदा गाखोला फै गेदेरफोर गाखोग्रासो सनायाव दे सना दे थाव ओइयाव गाखोनि मामि ओइयाव बैयाव गगनियाव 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 गाखोनो ना मामा औ नै जोंहा सनाया गाखोलायबायना मामि बा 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 गगनाव हमथानानै गाखोबायना मोजां ना मामि बाबारे सना बाय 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 दे बाय बाय लालाय इस दे गाखोबाय था दे बैथिंजायबो नायनोसैलाय मामि फैदो बैथिंजाय आरो गाखोबावनो दसे दे सान्दुं बिराद गोसाथार दुंदों लोगोफोर ओमफ्राय बिबारखौ नायगोन दै दा नोंथांमोननोबो एसे बिबारखौ देखायगोन आङो बैथिंजाय एसे बिबार दङ बारा बिबारानो गैया बारा माने सिगांहाय बिराद मोजां मोजां बिबार माबा फुल गायनाय दंमोन दायो एसे खम जादों थेवबाबो बिबारफ्रा बारदों आरोना दायो दाबायदियाव बिबार बारो नालाय दा नोंथांमोननोबो आं देखायगोन दै बिबार बारिथिं आङो थांथ'वाखै ए गेलेग्रायाव दंथ'यो रानिया गेलेगासिनो जे एनै बोरमाया मामि फैदो इयावनो गाखोबाय थानोसै बेलेगाव गाखोनोसैलाय फैदो दे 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 गाखो गाखोलायाव आं माबाना होनि दे लासै थिखां लासै लासै गगेरे गुलदु गगेरे गुलदु गगेरे गुलदु मोजां आच्छा जाबाय आयौ लांबाय हैलां एसे खय खय खारदोंहाय जाबाय रोङाखैबा नोङो दे मामि आं हारसिं नोंबो हारसिं दे सना दे आं हारसिंबा मिथि मोजां होदो नै रानिजों जाखो बियो साबसिन हैया हैया दाना बैथिंजाय नायहैनोसैलाय लोगोफोर नै ओरैजाय बिबार दङ बिबार बागानथिंजाय नायहैनोसैलाय नै खिनियाव एसे बिबार दङ बेनिफ्राय बैथिंजाय एसे बांसिन बिबार दंबावो बिबारा साइज साइज बारदों आराम आरामनो रानिया बिफाखौ लानानै बैथिंजाय थांथारबाय एकदमबारे जायगा थाबसेयाव थाया बेरायथिंगासिनो दंथारो नैथिंजाय बिबार बागानथिं जि मानसिफोर दंखायो नै लोगोफोर नायलाय मिसिं मानसिफोर दंसोगारो जोंनि बर'फोर गैया आरोना बिराद दंसोगारो नै बिराद नायफैदों बिबार बागानाव फटक साफाय जादों आरो फटक साफाय जादों मालाय नै बयबो ज' ज'नो नायदो लोगोफोर बिबाराबो जि समायना समायनाखा एकदम बारे नै हाय हा
Moi, koka mugot. Junai pora hise niki? Junai pora hise na? Junai pora ami meeting korilu. Oh, meeting ot ahisile. Meeting आव फैदोंमोन नै इसोरो नै ज' ओंखायनोथ' एकदमबारे बिराद मानसि मिथिंनिफ्राय फैजोबनानै माने जमा हाबफैजोब्बाय नै बिबार बागानाव पार्कआव दाना बैथिंजाय नायहैसैलाय लोगोफोर ब्लग बनायसु खनजुमनि साबस्क्राइब करिबि दे चेनेलनि नामखौ बिबाय आंनिखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय हा नावा मामि फैदो ओइथिंजाय नायहैनोसै फै सना आयौ आं गाखोनो गियो दैयाव बैथिंजाय नायहैनोसैलाय नै लामायानो बुंलायनाय जि ज' मानसिफ्रा Foto ni park ayo coba sobi. नै बैखौ नायफैदोंमोन आरोना इसोरो जमा नै इखौबो नै दै वाटार नै दैया मासे समायना नै नै बैथिंजाय नाव गाखोदों लोगोफोर नाहर दै आं देखायनो नोंसोरनो नाव गाखोगासिनो दङ मानसिफ्रा ओइ नै नाव गाखोनायनि फै मामि ओइथिंजाय नायहैनोसैलाय फै ओइ पापाजों थांनो होनबा थांसना नै बैथिंजाय आरो फैबावगासिनो नै मानसिफ्रा गेटनिफ्राय हाबबोदों आरो बै फारसेथिंजाय नायहैबावनोसैलाय दै लोगोफोर साइफाले
फटक साफायलायगासिनो मबाइलाव मालाय बयबो नै बिथिंजायबो सिनारिफ्रा मोजां मोजांखा जिरायग्रा न' दङ दसे जिरायनोसै लोगोफोर नैबेयाव जिरायग्रायाव मामि फै बैयाव जिरायनोसै दसे जिरायबाय लोगोफोर नै दसे मेंलायलायबाय एकदमबारे दहायनिफ्रायनो थाबायथिंगासिनो नालाय नै मामियाबो कुरकुरि जादों ना मामि ओमफ्राय आंबो जानोसै नै रिं पापर मामि नोंबो जानो बेखौ जाया मोसानो लोगोफोर मासे समायना गोजा समायना समायना ना मामि बिबारखौ नायलाय नों ओरैजाय नाहरदो ओरैजाय मामि आयौ जिरायलायनानै फटक साफाय जादो आरो मामिया जा गसंदो दे बाय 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 दे बाय बाय आन्टि बिथिंजाय थांसैलाय ना मामि ओरैजाय थांनोसै दै लोगोफोर बिबार बागानाव एसे बेरायबाय जोङो मामिजों नै माखासे मोजां मोजां नै बेयावबो थब्रा थब्रा आंहा नैबे बिबारखौ बिराद मोजां मोनथारो नै फिथाइया रज'गोन खोमादां लांनोसो गोसो जालायो फिथाइखौ खिन्थु मोननाय नङा ना लोगोफोर बेनिखायनो खाला आरो खानो मोननाय नङा ना फैदो ओरैजाय मामि ओरै फैदो फैदो आमनोसै नै आयु मासे मोजां दै नायदो सुमान सुमा जोंहा दुनुआ सुमान होनलायबायना मामि आयु आम दानसै ना मामि ना लाइन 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 थांनो ओंखारबोजोब्बाय नै बैथिंजाय नायनानै लोगोफोर दैयाव नायहैदोंमोन बिसोरो ओइयाव बाहाय थांसै जोंहाबो थांनोसै लोगोफोर जोंहाबो मटर साइकेल गाखोना थांसै मटर साइकेलजों फैदोंमोन थांसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय